ब्रुदै फ्रोमखौबो बरायहरबाय आरोना नोंथांमोन गाइसमोन गाइस होनाबाथ' जाखाया नालाय दानि माबायाव माबा मोनसे भिडिअ बानायनोब्ला हेलौ गाइस होनग्रोथारनांगौ बेनिखायनो हेलौ गाइस साफ्रोमखौबो बरायलायबाय मोनाबिलिनि लाइफआव जानला माला गोदाव सोरावनो फैलायबाय जेबो खामानिथ' गैखाया नालाय जोंना मोनाबाथाय बिदिनो मबाइलाव लाइभ फैलाबायबाय सोरांबाथाय आरो बेरायथिंलाबायबाय बेफोरनोसै जेबोथ' खामानि गैखाया मोजां मोनग्राफ्रा दसे सम फैदोलाय लाइभआव सोर सोर मोजां मोनो आंखौ आंनि चेनेलखौ जयेन जाफैदो दसे एक मिनिटथ' नाङा 2 सेकेण्ड 3 सेकेण्ड 5 सेकेण्डबाबो जायो दसे जयेन जाफैब्लानो जाबाय लाइभआवहाय गोबाव जालायबायमोन गोबावनि गेजेरजों फैबाय थागोन नोंथांमोना नायब्लाबो नायाब्लाबो आंथ' फैबायानो थाखागोन 3K नोंथांमोननि अननायाव 3K नि लामा 3K नि लामाथिं थांगासिनो दं दायो 3K जानो थांगासिनो दं नोंथांमोननि सापर्ट आरो अननायाव आंथ' दा 2K नि बार्थडे होनो नागिरदोंमोन हादिया आङो डाइरेक्ट 5K आवसो होनोसै दे बार्थडेखौ 5K जाबासो बार्थडेखौ होनोसै आङो नोंथांमोन 3K जानो थांगासिनो दं बेनिखायनो साफ्रोमखौबो थाबैनो 3K कमप्लिट खालामना होगोन होननानै खावलायो सापर्ट खालामगिरि नोंथांमोनखौ नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो 3K नोंथांमोन 3K थाबैनो नैबे दुर्गा फुजानि सिगां नङाबा दुर्गा फुजा बायनानैबाबो जायो खिन्थु बे बोसोराव 3K खौ कमप्लिट खालामना होब्लानो जाबाय नोंथांमोन 3K मालायफोरा 50K 1000K 100K 200K आंनो नाङा बिदिखौ आंनाथ' माने दा गोदान नालाय अनलि 3K जानो थांगासिनो दं नोंथांमोननि सापर्टआव नोंथांमोना 3K खौ कमप्लिट खालामना होबानो जाबाय गाइसमोन लोगोफोर साफ्रोमबो नोंथांमोन सारमोन मेदाममोन गासिबो माने मदद खालामलांब्लानो जाबाय आसा खालामो साफ्रोमनिबो अननायखौ मोनलांबाय थागोन होननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोन 3K खालामथारनांगौ 3K नि लामाथिं थांगासिनो दं 2K आथ' कमप्लिट जाबाय बारा जालांबाय दा 3K नि लामायाव थांगासिनो दं नोंथांमोन गाइसमोन 3K कमप्लिट खालामना होगोन होनना आसा खालामो साफ्रोमबो गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय साबसक्राइब खालामदो नोंथांमोननि गावनिनो आंगो साननानै आरो जोंनि जायगानि साफ्रोमबो मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय 3K जानो थांगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो गोबाव जालायबायमोन भिडिअफ्राथ' बेफोरबायदिनोसै जेबो माने नांला बंसासो जागासिनो दं भिडिअफ्रा जेबो माने मोजां बेफोरबायदि कन्टेन्ट गैया भिउसआथ' ओरैबायदि डाउन दा आंना 10 भिउस 11 भिउस 15 भिउस बिदिल' जादों अनलि 15 जन 10 जन 17 जन बेफोरबायदिल' जागासिनो दं भिउसआ जेबो नङा मोजां कन्टेन्ट होनो हायोब्ला मोजां भिउस फैगोन बेखौ आसा खालामो खिन्थु 3K रायजोफोर 3K 5K जाबाथाय हेपि बार्थडे होनसै चेनेलनि बार्थडे खालामसै 5K आव दायो 3K जानो थांगासिनो दं नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि मददजों आसा खालामो 3K खौ थाबैनो कमप्लिट जागोन होननानै गोदानब्लाथाय मोखां नायनांला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय गोदानब्लाथाय चेनेलाव फैबाय थानाय समफ्राव बिराद मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो आंबो नाजालांबाय थानि खिन्थु आङो मबाइलखौ गोदान लाग्रोनांगोन आरोना मबाइला बियो बारा खामानि होला स्पेस माने जायगायाबो बारा गैला मबाइला एकदम बुंलाजोबो एसे एनै रेकर्ड खालामब्लानो केमेराफ्रा बिराद प्रब्लेम होग्रा जाबाय दायो थेवब्लाबो आङो नैबे मबाइलजोंनो 3K सिमखौ आसा खालामदों थाबैनो आङो 3K खौ कमप्लिट खालामनांगोन होननानै नैबे मबाइलजोंनो नोंथांमोननि अननायखौ मोनलांबाय थाबानो जायो 3K आ बारा गोबावनि सम नाङा गोदानब्लाथाय साबसक्राइब गाइसमोन लाइक शेयार कमेन्ट गावसिजोबनानै हो
सेंग्राफोरनिखौबो एसे नायनांगौ, बांद्राय सिख्लाफोरनिखौल' नायब्ला जाया। दाथ' लाइन लाइन जासिगौमोन सिख्लाफोर मोनबा, जोंथ' आरो जोंखौलाय सोर नायबाय थानो ने नोंथांमोन। 3K खौ थाबैनो जागोन होननानै आसा खालामो। थाबैनो 3K खौ कमप्लिट खालामनानै होदो नोंथांमोन। आंहाबो गोबां सिमां दं नैबे चेनेलजों। माने बेसेबांसिम हायो आंबो नाजालांबाय थानि बे चेनेलखौहाय गोजौआव लांबाय थानि। खिन्थु जानला मानला भिडिअ कन्टेन्टसो जागासिनो दं दायो। कन्टेन्टफ्रा भिडिअफ्रा एकदम जानला मानलासो। मालायफोरनि बायदि मोजां मोजां भिडिअ कुवालिटि वाला भिडिअ माने कुवालिटि गोनां भिडिअ होनो हायाखै नोंथांमोननि थाखाय। आंहाबो एसे नोंथांमोनखौ माने मा भिडिअ होनानै आङो बोनानै लाखिनो हागोन, नैबे सिस्टेमखौ आङो नागिरगासिनो दं दा। मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट होनो। जाला माला जालाबाय थादों दा मानि भिडिअफ्रा। भिउसफ्राबो गैखाया, 15 जन 16 जन 20 जन बिदिल' जाबाय थायो। जेबो नङा, जालांगोन लासैनो। लासैनो थांबाय थागोन। लासैनो माने बारा गोबावबो जाखायाखै नालाय चेनेला, 1.5 बोसोरल'सो जादों। गोबां मानसिफोरना गोबां बोसोरजोंसो साक्सेस जायो। खिन्थु आङो 1 इयार्सआवनो 1K कमप्लिट खालामदोंमोन। ओमफ्राय दायो 2K, दायो 3K नि लामायाव फैगासिनो दं गाइसमोन। नोंथांमोन, आङो 3K खौ थाबैनो खालामनो हागोन होननानै आसा खालामो, नोंथांमोननि मदद मोनलाङोब्ला। साबसक्राइब खालामदो नोंथांमोन, साबसक्राइब खालामनानै लादो गाइसमोन। नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय थायो जेब्लायबो। नोंथांमोना नायाब्ला सोर नायबावनो, जोंनिखौथ' आरो गावजों गावनो नायलायलायनांगौ। जोंनिखौथ' गुबुन हारिफ्रा नायाना। जों गावजों गावनो बर'जों बर' नायलायलायाबा। आंथ' बयनिखौबो नायो, मोजांबाबो गाज्रिब्लाबो। साबसक्राइब खालामनानै दोनजोबो आं। नोंथांमोनहाबो साबसक्राइब खालामना दोनबानो जाबाय। बिदिनो फैबाय थागोन सम सम। 3K नि मिजिंखौ लानानै दङ दायो। बेसेबां गोबावनि उनावहाय माने 3K आ जागोन। 5K जाबासो बार्थडे खालामसै। 5K जानोथ' 2000 दाथ' 24 25 26आवसो 5K जागोन बायदि मोनदों आं। धामाका भिडिअ लागायना होनि र' गेजेर खन्द'निफ्राय। बयबो नायनो मोजां मोननायनि माने। आरो सर्ट मुभिस बानायनो थांगासिनो दं नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। मोननैसो सर्ट मुभिस बानायनो सानगासिनो दं माने। सिस्टेमफोरखौ दायो माने बानायगासिनो दं, रायज्लायगासिनो दं लोगोफोरजों। एसे सिस्टेमफोरा मिलायोबाथाय सर्ट मुभिस एसे बारा गोलावनि नङा आरो, बिदिनो 20 मिनिट 25 मिनिट बेफोरबायदिनि। एसे स्क्रिप्टफोरखौ एसे बानायगासिनो दं र'। एसे सर्ट मुभिस बानायनो सोलोंनि। बिदिनो नोंथांमोननि मददजों थाबैनो 3K गाइस, 3K खौ थाबैनो कमप्लिट जागोनखौ आसा खालामो। कमेन्ट खालाम गाइसमोन, कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, रिप्लाय हरनोसै। सोर बबेनिफ्राय नायगासिनो दं। नोंथांमोननि 1 सेकेन्ड भिउसआनो आंनि जोबोद गिदिर माने माबा जाफैयो। आंनि एकदम माने मटिभेट, माने नोंथांमोननि मोनसे लाइक मोनोब्लानो आङो आरो गोसोआव माने बेनिख्रुइ साबसिन बानायसिनबावगोन नामा बिदि सानखांनाय फैयो माने। माथो आंनि भिडिअआ नायजादों, 7 नायजाब्लाबो 10 नायजाब्लाबो माने गोसोआव आरो बिनिख्रुइ साबसिन बानायबावनो माने जांख्रिखांनाय फैयो। बेनिखायनो साफ्रोमबो मोजां मोनग्राफ्रा नायब्लानो जाबाय। आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव। साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। साबसक्राइब माने साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दै नोंथांमोन। सापर्ट खालामलांबानो जाबाय, मदद होलांबानो जाबाय। नायनोब्लाबाबो चेनेलखौ सेरदो, साबसक्राइब खालामनानै दोनदो आरो। मालाबा गोसो जाब्ला नायदो। आंबो बिदिनो मोजां नायजाथावना भिडिअ होनो नाजालांबाय थानि। बिदिनो माने नोंथांमोननि गेजेराव आंबो
मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजालांबाय थानि। आंनाथ' दा साननैसो जानला मानलासो जागासिनो दं भिडिअफ्रा। न'आव थाबाय थायोबा जाया माने आउटाव एसे गिदिंनांगौ बेलेगफ्राव गिदिंनांगौ आरो मानसिफोरनिफ्राय माने आइडिया लानांगौ। आंथ' दा हारसिंनो सोलोंनाय इउटुब भिडिअ नायै नायैसो सोलोंनाय। ओमफ्राय हारसिंनो खुलिनाय चेनेलखौहाय भिडिअ नायै नायैसो सोलोंनाय नालाय माबाफोर गोरोन्थि जानो हागौ बुहुद माने गोरोन्थि जादोंबो जानो हागौ। बेनिखायनो माने आउटाव गिदिङोब्ला बयजोंबो माने मदद मोनोब्ला जालांगोन आरो बिदिनो दाथ' माने हारसिंसो सोलोंनाय नालाय हारसिंसो रोंनाय। रावनिबो सापर्ट मोनथ'वाखै रावबो फोरोङाखै। इउटुब चेनेल खुलिनाया बिराद इजि नोंथांमोन। गाइसमोन चेनेल खुलिनाया बिराद इजि चेनेल सेटिं मिलायनायाबो बिराद इजि खिन्थु खामानि मावनायासो बिराद गोरा चेनेलाव खामानि मावनाया 1K खालामनांगौआसो बिराद गोरा चेनेलखौ। 1K नोंथांमोननि अननायाव आंना थाबैनो जादों 1K। दा आरो 3K नि नोंथांमोन 3K थाबैनो जागोन आसा खालामो 3K खौबो। 3K 5K जाबाथाय बार्थडे होनोसै फैनो हायोबा फै नोंथांमोन। नोंथांमोनखौबो भिडिअ बानायखागोन आं लेंहरनाय जागोन। फिसा सानो बार्थडे होनोसै आरो 5K आवहाय। दा आरो 3K जानो थांगासिनो दं। नोंथांमोननि मदद मोनोब्ला 3K गाबोन समफोरनो जागोन। आंनाथ' आरो मा बुंबावनो बिदिनोसै। भिडिअ'खौबो बारा गोलाव लाइभखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन। दोनथ'नोसै बारा गोलाव गोलाव फैजायालाय बारा गोलाव गोलाव बुंनो रोङा। बांद्राय गोलाव गोलावाव माबा माबि रायलायफ्लाङो जानला माला बुंफ्लांलायलाङो। आंनि रायलायनायाव बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय दे नोंथांमोन। बांद्राय जाला माला माने गोलावबाथाय बायदिसिना बुंफ्लांलायलाङो बावगारजोबो। दुर्गा फुजा फैगासिनो गासिबो दुर्गा फुजा फैगोन माबानि दाथ' सेप्तेम्बर अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्राय दुर्गा फुजा जासिगोनलाय ना। गस्ला लंपेन्ट बायनांगौ जुथा बायनांगौआसो जाखावसिगोनलाय दा ड्रेस बायनांगौआसो थाइसेबो फैसाबो गैया हाजिरा मावखावनांसिगोनलाय गाबोन समफोरनिफ्राय। एसे हाजिरा मावनानै फुजायाव एसे दुगा देखायनांगोन ना मानसिफोरनि सिगाङाव। सोरबा सिनायनायफोरबो फैनो हागौना आंनि साबसक्राइबार आंखौ सिनायनायफोरबो फैनो हागौना जानला मोनला गानना थाजोबनाय नङा एसे हाजिरा साजिरा मावनानै लंपेन्ट गोदान गांसे बायनानै गाननो जुथा बायनानै एसे देखायनांगोन ना आंबो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना फुजा जानो फैब्लानो जाबाय जोंनि जायगायाव बिराद गिदिर जायो फुजाया। लाइन थांबायलै गाइसमोन मा खालामबावनो। थ' लाइभखौ आङो एसेयावनो दोनथ'सै नोंथांमोन लाइनबो थांबाय। मोजां मोनदोंब्ला चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय जय बर' हारिनि गोजोन्थों।